हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बराय हरजोबनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा दिनैहाय आं नोंथांमोननो एसे आलदा टपिकनि सायाव लानानै फैदों। बेयो जाबाय जोंनि समाजनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय बर' हारिनि गेजेराव माखासे खौसेथि गैयै ओमफ्राय गावजों गाव मुं सोलायबाय थानाय ओमफ्राय बेबायदिनो बायदिसिना बर' जानानै बर' रावखौ रायलायनो रोङै बर' जानानै बर'नि आसार खान्थि धोरोमफोरखौ जेबो मोनथियै बेफोरनि सोमोन्दै एसे आङो सावरायनो सानदों। दा आं बुंगोन मा नोंथांमोना सरासनस्रा हयथ' गाज्रि मोननो हागौ बे भिडिअनि सायावहाय। दा मेन खोथायानो जाबाय मा जानाखि सासे गथ'नि उनावहाय देरनानै बयबो मानसिया बर'नि सेन्टिमेन्ट जाहैयै बर' हारिनि कालसार बर' हारिनि गाननाय जोमनाय बर' हारिनि राव हारिमुनि सोमोन्दै जेबो मोनथियै बिनि गुबै दायनिगिरिया सोर जायो होनबा बिमा बिफा। दा मेन खोथाया जाहैबाय मा जोंनि बर' बिमा बिफाफोरनाव गोबां गोरोन्थि दं। दा बे गोरोन्थिया आं बेखौ रावखौबो थांखिनानै बुङाखै। दा बियो जायगा लायै जायगा जा सोमजियो बेयो स्पेसियेलि जेन'बा बर' मैखोम एरियायाव बेफोरो सोमजिया। बर' जाय जायगायाव बर'आ खम बैफोर जायगायाव जायगा लायै जायगा माने बर' राव रायलायनो रोङै बर'नि गाननाय जोमनायखौ गाननो रोङै बर' जानानै दख'ना गानालासिनो मेख्ला गाननाय सारि गाननाय बेबायदि अनेक जायगायाव सोलियो। दा जायनाखि बैफोरबायदिया जायगा लायै जायगा सोमजियो बेयो जाय जायगायावहाय बर'आ खम थानाय जायगा बेफोरबायदि जायगाफोरावहाय ओमफ्राय सोरबा गामि सिङाव थायालासिनो टाउन सहराव जेनेबा साख्रि बाख्रि मावनायनि थाखाय अबेबा जायगायाव थाहैनाय बेफोरबायदिनि जाउनाव सोमजियो आरो। दा जोंनि मानसिफ्रा खालि बुंगासिनो बुङो मा जानला मोनला माने बुजिया सोमजिया माने बाहायनाय आरो बे जेनेबा मानि थाखाय बर' जानानै बर' दख'ना गानै मायो बेफोरबायदि खोथाखौ माने बाहायो। खिन्थु मेन सिङाव रिसार्च खालामबा सिङाव जायफोर बेफोरबायदिनि थाखायबो जायो। दा बे जाहोना जाहैबाय मा मेन दायित्वआ जाहैबाय बिमा बिफानि सायावसो सोनारो बर' बिमा बिफानि सायावहाय। दा बै जेन'बा नोंनो एगजाम्पोल होनो जेन'बा सासे मोनसे न'खरावहाय बेयो जेन'बा बर' एरिया नङै जायगायाव बिसोर थायो। दा बे बिमाया मानसियानो जेन'बा बर' दख'नाखौ उसुबिदा मोननानै गानला बेफोरबायदि सोमजियो। दा बेफोरबायदिनो उनावहाय बेबो गानदावैयावनो गानथायलाङै जालांसै उनावहाय बिनि फिसाफ्राबो मिथिला दख'नाया माबायदि ओमफ्राय बर' रावा माबायदि रायलायनो रोङैला बेफोरबायदियावबो माखासे बुस्थुफोरा सोमजियो आरो। दा बेबायदिजों जेबो जाया। दा बेनि थाखायनो जेरावखि थाया मानो माने फिसाफोरखौहाय बै बर'नि सेन्टिमेन्टखौ सोनानै होनांगौ आरो जायनाखि जोंनि बर' बिमा बिफाफोरा। दा बैफोराव मेन गोरोन्थिया जायनाव सोमजियो होनबा बर' बिमा बिफानावसो सोमजिगोन। दा जोंनि गेजेराव गोबां जायगायाव नुयो माने बर' जानानै बर' राव रायलायनो रोङै खिन्थु गुबुन जाथिखौ बेबायदि नुनाय नङा नों। दा बेफोरबायदिया जायगा लायै जायगा सोमजियो। दा बेखौ आं जेबो रावखौबो दुसिनो सानाखै। मेन खोथाया जाहैबाय मा माखासे इनभारमेन्टजोंबो सोमजियो बेफोरबायदि जाथायफोरा। ओमफ्राय माखासे मानसिफोरनाव माने सेन्टिमेन्ट गैखाया सोरनावबा माने सेन्टिमेन्ट गैखायै मानसिफोर दं। दा बेफोरबायदिनो दा आं गुदु गादा सिङाव बाराद्राय हाबलांनो सानासै। दा जोंनि गेजेराव माने गावबा गावनि बर' हारिनि सायाव माने हारिनि सायाव सेन्टिमेन्ट गैयै गोबां बर' मानसिफोरबो दं। दा बेफोरबायदि मानसिफ्रा माने नों बिसोरखौ नों बुंनानैबो माबानानै जेबो खालामनानै माबा गैया आरो। जेब्लानाखि बै मानसिफ्रा माने हारिनि फारसे अननाय गैया जेब्लानाखि बैसोर मानसिफ्रा हारिनि फारसे अननाय फैगोन अब्लासो बिसोरखौ गावबा गाव सोलायलांगोन। दा बिसोरखौ ओरै जानांगौ होननानै बिसोरखौ सोलायनो होनबाबो नों जेबो सोलायनो हाया। दा मोनसे खोथाया आं फैनो सानदों एबारहाय खौसेथिनि सायावहाय। दा इउनिटिया मारै जायो होनबा जोंनि गेजेरावहाय जों उन्दैनिफ्रायनो जों बर'फोरनि गेजेराव खौसेथिखौथ' नुबोखायाखै। आं गोसोआव थाजेननायनिफ्रायनो आलदा आलदाखौ नुबोखादों आं। आरो आंनि सिगांनियाबो माबायदिमोन आं बेखौथ' बुंनो सानला। दा जोंनि गेजेराव खौसेथि गैया जाहैबाय मा जोंनि गेजेराव बर'फोरनिया न'खरावनो जोंनि गेजेराव खौसेथिया गैखाया। दा बेफोरो नों गुबुन जाथिफोरनिखौ नायनो हागोन। गुबुन जाथिफोरनियाव जयेन्ट फेमिलि गोबां नुनो मोनो। ओमफ्राय जोंनि बर'फोरनियाव बांसिनानो एसेयावनो दसेनो जुदा जायो। हिनजाव लाखांबाथाय दसेनो थाब जुदा जानाय बेफोरबायदिया न'खरनिफ्रायनो सोमजियो। दा बै न'खरनिफ्रायनो खौसेथि गैया बिमा बिफानिफ्रायनो सोमजिलांबोखायो सिगांनिफ्रायनो। दा बेफोरनो उनावहाय नों बै बिमा बिफाया जेनेबा फिसाफोरनो खौसेथिया माबायदि जायो बेखौ नों बुजायलाङाबा उनावहाय नों ओरैबायदि जाहैयो जेन'बा जोंनि बर'फोरा बेबायदिनो माने खौसेथिया माने बुंनोनो हाया आं मानि थाखाय बेबायदिनो बर' मानसिफोरा खौसे थानो बायो। दा नों गुबुन जाथिफोरखौ ट्राइबेलफोरखौ जोंनि नर्थ इस्टनि ट्राइबेलफोरखौ नायोब्ला आं आगोलाव डिग्रिखौ माबायाव फरायोमोन शिलंआवहाय। दा बाहाय नों गुबुन जाथिफोरखौ ज' थानाय नुगोन आरो। ओमफ्राय दा बे शिलंआवल' नङा गुबुन जायखिया आं जेब्लानाखि शिलंआव फरायोमोन गुबुन जाथिफोरा जेन'बा दस्रा ट्राइबेलफोरा नर्थ इस्टनि दस्रा ट्राइबेलफोरा बिसोर जमा थायो। जाय बेखौ बे जाथि होननानै सिनायलायबाय गावसिनि जाथिखौ माने जमा खौसेथि इउनिटि जायो आरो। दा जोंनि बर'फोरनि गेजेराव बेयो जोबोद खम माने जोबोद खमथार। माने मोनसे इनस्टिटिउसनाव फरायबाबो माने मोजां रिलेसनशिपआव थाया आरो जोंनि बर'फोरनिया माने खौसेथि जाया। एखमबा ओरैनो बर' होनना मिथिबाबो बर' होननानै सोरबा रायलाया बर' रोंबाबो रोङै बायदि जाफ्लायो। ओमफ्राय बेबायदिनो खौसेथिया जेन'बा दस्राफोरनानै जमा थागोन नोङो माबा मोनसे प्रग्राम जाबाबो इभेन्ट जाबाबो क्लास स्कुल कलेजफ्राव माबा मोनसे प्रग्राम जाबाबो जमा कालसारेल श'आव देखायनाय मानायफोरखौ बांसिन नुयो।
ओमफ्राय दा जोंनि बर'फोरनिखौ आं गैया बुङाखै दा जोंनि बर'फोरनाबो दङ खिन्थु जोंनि बर'फोरनिया दस्रा गुबुन जाथिफोरा जेसेबां खौसेथि ना बेबायदि जोंनि बर' मानसिफ्रा खौसेथि नङा गुबुन जाथिफोरा जेसेबां गावजों गाव नों आं नोंनि बायदि अनलायनानै जेनेबा थागोना बेबायदिया जोंनिया गैया दा बेबायदि मेन गोरोन्थिया जोंखौ बुङो होनबा बिमा बिफानावसो जों नाहरनांगोन जोंनि बर' बिमा बिफाफोरा बेफोरखौ जोंखौ फोरोंबोआखै होननानै जों बेखौ बुंनो हायो दा मेन गोरोन्थिया बिमा बिफानाव थाजोबो दा बेनि थाखायनो आं बेखौनो जायनाखि बर' बिमा बिफा पेरेन्टसफोरखौ बेखौनो बुंनो खावलायो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा आं बेखौ जास्ट नुनायखौसो बुंदों जायनाखि हारिनि सेन्टिमेन्टखौ उन्दैनिफ्रायनो बै फिसाफोरनाव जाहाथे सोनानै होयो माखासे मानसिफोर दङ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोर बेखौनो मिथियो गोबां मानसि दं गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ सोर बेखौनो मिथियो गोबां मानसि दं ओमफ्राय सोरबा दस्रा जायगायाव थानाय जेनेबा बिटिसिनि बाहेरायाव थानाय जेनेबा आसामाव थायालासिनो दस्रा जायगायाव साख्रि मावहैनाय बेफोरनि पेरेन्टस बिसोरनि फेमिलि थायो दा बिसोर मानसिफ्रा हयथ' मिथियाबो जानो हागौ दा जुदि नों जेरावखि थाया मानो बे गावबागाव इनभारमेन्टखौ लानानै माखासे रायलायनाय जानाय हुदाफोरा सोलायलाङो दा बे हिसाबै नों जेरावखि थाया मानो बै नोंनि फिसाफोरनाव नोंनि हारिनि सेन्टिमेन्टखौ सोनानै होनांगौ आरो मेन खोथाया बैसो बेखौनो बुंनो सानबाय दा नों लेंगुवेज इउज खालामनायफोराबो जायगा लायै जायगा नों जुदि बर' रावखौ इउज खालामलाङाबा जे जायगाफोरा बांसिन मानसि थानाय जायगा बे जायगायाव जुदि बर' गैयाबा दा बेफोरबायदि हिसाब लानानै माने रायलायनाय मानायफ्राबो सोलायलाङो आरो दा बे हिसाबै बेखौनो आं बुंनो सानो जेरावखि थाया मानो जोङो इनभारमेन्टखौ लानानै बै जेनेबा कालसार रायलायनाय बेफोरो सोलायलाङो दा बेखौ बुंनो सानो जाहाथे जेरावखि थाया मानो बेखौ जों बावनो नाङा आरो जेरै दं एरैनो थानांगौ ओमफ्राय नों उन्दैफोरखौ नों जेनेबा फोरोंनो नाजाबोनांगौ आरो हारिनि सेन्टिमेन्टखौ जोंनि बर' बिमा बिफाफ्रानो सोनानै होनांगौ दा बै बर' बिमा बिफाफ्रा गुबुन जायगाफोरावहाय सोना होनायखौ नुनो मोना दा बिनि थाखायनो जेनेबा बर' रोङै एसामिस रायलायग्रा गोबां नुनो मोनगोन नों जोंनि आसामावनो मानसिफ्रा बेबायदि दं बर' टाइटेलासो बर' नुगोन ओमफ्राय उनावहाय मानसिफ्रा बर' रायलायनो रोङै बेबायदि बर' होननानै मिथिबानो अबेबा बिदिनो जायो इनस्टिटिउसनफ्रावबो कलेज इउनिभारसिटिफ्रावबो बर' होननानै मिथिबानो पात्ता होला नोंखौ माने खौसेथिया जोंनि गेजेराव नुनो मोना आरो बेफोरबायदिखौ ओमफ्राय खिन्थु गुबुन जाथिखौ मिथिनाय लोगो लोगो खौसेथि थायो दा बेखौनो आं बुंनो सानो बेखौ नोंथांमोना जेसे हायो एसे बेखौ शेयार खालाम जाहाथे बयबो बर' सुबुं बिमा बिफाफोरा मिथिनो हायो दा बेखौनो आं आसा खालामबाय जोंनि गेजेराव गोजोन खौसेथिया फैगोन गावजों गाव नांलायलाय मानायनाय जेबो प्रब्लेमा सल्भ जाया बेखौ समाधान खालामनो थाखाय नों रिसार्च खालामनांगौ मानि थाखाय बिदि प्रब्लेम जायो दा बै प्रब्लेमखौ सल्भ खालामनांगोन बेसो जोंनि खोथाया दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबथ'बाय गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय जेसे हायो एसे भिडिअखौ शेयार खालाम जोंनाथ' गाज्रि भिडिअसफोरखौसो बिराद शेयार खालामो बेदराव थाम्फै बारसोनाय बायदि जाम जायो ओमफ्राय मोजां भिडिअसफोरखौ शेयार खालामा माथो होनबावनो